खाइसिं साइरिगो भिडियोस रेमानि जागावो बेबाग बरकनो बिसिरबा कमेन्टनो आजागा तंगो जे चाकमा 100% बांलादेशी 70% बांलादेशी हिने चाकमा रंगनो सावि तंखादो हिंके आंनो रंगनो हिसा साइ खोनारानानि मुचुंगो जे चाकमा हिंके नो बांलादेशी बेंगली बर रंगनो सपोर्टार आमो आमति तासारि आमो आमति साकामानिनो जों तिप्रासा बाय तिप्रासा मोखां समलायनायनि खरां समलायनायनि कक्सि बुजिखादे नों साइमिया हांके नाय नायदि 19टा दफा सिनि 19टा दफा 19टा जातिओ चाकमानिबो मुं दंगो आं साइखनारेवानो आनि जे साइमामानि हिंके नाय दंनि भिडियोनो जयातिखाय त्रिपुरी रियां जमातिया चाकमा हालाम मक नुवाटिया ते कुकी गारु उसै उरां चाइमाल लुसाई खासिया तापरे मुंडास ते दंगो बिल्स सान्थाल लेपसाइस तापन परे बुटियास सिनि 19टा दफा हिनि सिनि मुं सिनि जाकमानि त्रिपुरिस जे बुकुंबारा जे तामहिनाय तिप्रासा हिनि सिनि जाकमानि हंके चाकमा रंगनोबो त्रिपुरा रंगनोबो बांलादेशी हिनै ककटा सालायदि आमतिके कमेन्ट खायदि आबो चाकमा रंगनो बांलादेशी 100% बांलादेशी हिनै जदिन साका हंके आबो 100% रंग जतनो जलि जागलायनाय बुजिखादे जोंबाय जों जतनो थै कैसा जों जतनो एकटा दफा 19टा दफानि बुमा कैसानि बुसा हिनि मानो हंके आमतिके कमेन्ट हामिया ता सालायदि आमतिके ता सादि आनि अरा चाकमा रंगबो दङ बरक नुखांके बरकबो जलि जागनाय